Hello लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा फाइनाली आसाम फरेस्टनि एप्लाइ लिंकआ एक्टिभ जासिगोन दा जायोब्ला माब्लानिफ्राय जागोन बिग आपडेट सफैबाय स' बिनिफ्राय डकुमेन्ट्स गैयाब्ला नोंथांमोना 100% रिजेक्ट जागोन दा मा नांगौ आं नोंथांमोननो बिग आपडेट लाबोदों जाहाथे बयबो मिथिखायो आरो दिनैनिफ्राय नोंथांमोना एप्लाइखौ खालामनानै लानो हायो दा बेसेबां थाबायनांगोन खारनांगोन जों डिटेल्सखौ नायनोसै आरो एग्जामा बेसेबां मार्क्सनि जागोन आरो एग्जामाव साबेसेखौ लिंहरगोन नोंथांमोनखौ लास्ट प्रसेसआव आरो लोगोसे भाइभायाव साबेसे लिंहरगोन बिनि सायाव लेटेस्ट आपडेट लाना फैदों जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायो दा बेखायनो जों फैबाय आसाम पुलिसनि अफिशियेल साइटआव दा बेयाव फैनानै जोंहा मिथिखागौ जे आसाम पुलिसआ बे रिलिखौ लागोन अब्ला मोजां जागोन जेबो प्रब्लेम गैया जेरै मोनदों सिगांनि बायदि साख्रि नोंथांमोना मोनगोन दा बिदिब्ला जोंहा एप्लाइ लिंकआ माब्ला एक्टिभ जागोन दा बेखौ जों नायनोब्ला अनलाइन एप्लिकेसन पर्टेलाव क्लिक खालामदो जायफ्रा आइडि दंखायो आसाम पुलिसनि आइडिजोंनो नोंथांमोना बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन जुदि गैयाब्ला नोंथांमोना रेजिस्टारनाव थांनानै खालामबानो जाबाय आइडिखौहाय दा मोननै अपसन ओंखारबाय आइडि एबा मबाइल नाम्बार रेजिस्टार जोंहा गोबां गोनो गोथो जायोमोन गेवा जायोमोन साइडआहाय आरो लगइन खालामनो हाया जायोमोन दा नोंथांमोना मोननै अपसननि गेजेराव मोनसे होनानै जायखिजाया नोंथांमोना लगइन खालामदो बेनिफ्राय गावनि प्रफाइलाव थांनानै जोङो एप्लाइखौ खालामनो हायो दा बिदिब्ला आं फैबाय नै दा बेयाव एप्लाइ लिंकआ माब्ला एक्टिभ जागोन मोननै पस्टआ ओंखारदों बेयाव अके बेनो जाबाय ग्रेड 4 आरो मोनसे जाबाय जोंहा फरेस्टार ग्रेड 1 कनस्टेबल बेनिफ्राय दङ गोबां दा बेखौ नायब्ला लिंकआ एक्टिभ जासिगोन नोंथांमोना 6 PM जानाय लोगो लोगो लिंकआ एक्टिभेट जागोन नोंथांमोना बे पस्टआव जायफ्रा एलिजिबल जागोन एप्लाइ खालामनो हागोन आरो बे सोनारगोन नोंनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि नैबेयाव रेजिस्टार खालामनायाव हाइस्ट क्वालिफिकेसनखौ बेसेबां होदों बेनि सायाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन दा मोननैबो पस्टआव नोंथांमोना हागोन मोनथामबो हागोन माल्टिपल पस्टआव हागोन नोंनि फरायनायनि सायाव सोनारगोन जुदि नोङो डिग्री पासबा नोङो ग्रेड 4 आव हानाय नङा नाथाय एचएस पासबा नोङो हाजोबगोन दा नाथाय नों मोनसे पस्टआव हानाय नङा बेनो जाबाय फरेस्टार ग्रेड 1 आव एचएस पासआ हानाय नङा डिग्री पास जाथारनांगोन डिग्री पासआ फरेस्टार ग्रेड 1 फरेस्ट बेनिफ्राय कनस्टेबल बेनिफ्राय नोंथांमोना ड्राइभारावबो हागोन जुदि क्राइटेरिया गोरोबोबा आरो कमान्ड'आवबो हागोन स' बेखौ जाहाथे नोंथांमोना बुजियो स' बेनिफ्राय जों नायनोसै फैदो दानिया सिलेक्शन प्रसेसआ मारै जागोन फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डआ दा देग्लाय एसे सोलायदों बेनो जाबाय ग्रेड 1 आरो लोगोसे गार्डआव दा बे पस्टआ जाबाय 264 फरेस्टार ग्रेड 1 आवहाय दा पस्टआ मोजाङैनो दङ स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो एसटिपि आवबो पस्टआ दङ आरो बेयाव नोंथांमोना आनरिजार्भबो मोजां मोनदों बेयावबो नोंथांमोना चान्स लानांगौ स' बेनिफ्राय जों गार्डखौ नायसै दानिया फैदो फरेस्टार बेखौ जों नायबाय ग्रेड 1 खौ जों गार्डखौ दानिया नायबावनोसै दा गार्डआवबो मोजां भेकेन्सि दङ बे फरेस्टार ग्रेड 1 आव जायखिजाया डिग्री पासनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन बेयाव एचएस पासआ हानाय नङा दानिया जोंहा फरेस्टार गार्डआव फैबाय फरेस्ट गार्डआव दा बेयाव पस्टआ मोजां दङ नोंथांमोना आनरिजार्भआव मोजाङै भेकेन्सि मोनदों आरो लोगोसे एसटिपि आवबो मोजां मोनदों बेखौ नोंथांमोना नायना लादो आरो बेनि फरायनाया एचएस पास जानांगोन एचएस पास जाथारनांगोन जुदि नोङो बेयाव 10 पास नोङो हानाय नङा अके एचएस पास जानांगोन बा डिग्री पास जानांगोन जायखिजाया एचएस पासनि डकुमेन्ट्सखौ नोंथांमोनखौ नायनाय जागोन स' दानिया बैसोआ प्रब्लेम गैया 18 निफ्राय 40 इयार्स नर्मेलाव बा जोंनि एसटिआ 45 इयार्ससिम हागोन 18 निफ्राय हाइटआ जोबोद खम दा हाइटआ अनलि हौवाफोरा 153 सेन्टिमिटार एसटिपिआव स' बेनिफ्राय बेखौ नायना ला देन बेनिफ्राय हिन्जावफ्रा अनलि 145 सेन्टिमिटारावनो एलिजिबल जागोन चेस्टआ 79 नर्मेलाव एक्सपेन्ड खालामबा 84 जानांगोन हौवाफोरा हिन्जावफोरखौथ' सुखाया बेखौ मिथिखागौ स' बेनिफ्राय जोंहा मेडिकेल टेस्ट लागोन फार्स्टआवनो जेब्ला नोंथांमोना रानिं खालाम थांगोन अब्ला स' नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सआ क्लियार जायोबा मेडिकेल टेस्ट लाग्रोगोन आरो बेयाव पास जाबासो नोंथांमोनखौ रानिं खालामनो हागोन बा फिजिकेल टेस्टखौ लानाय जागोन दानिया नांगौ डकुमेन्ट्सआ जाबाय नों हमना ला डिग्री पास एप्लाइ खालामबा डिग्री पासनिखौ नांथारगोन 10 पासनिफ्राय लानानै जुदि गैयाब्ला रिजेक्ट जागोन स' बेनिफ्राय नोंथांमोना फरेस्ट गार्डआवबा एचएस पाससिमल' आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय एक्सट्रा होनोबा नोंथांमोना एनसिसि दंब्ला मोजां गैयाबाबो जेबो नङा स' बेनिफ्राय नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांथारगोन अके बेखौ नांथारगोन सिलेक्शन प्रसिडियराव नोंथांमोनाहाय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट लाग्रोगोन हाइट साइजखौ सुगोन आरो देन बेनिफ्राय पिइटि माने रानिं खालामनांगोन अके स' बेयाव एसे चेन्ज जाबाय देग्लाय सिगाङाव नोंथांमोना रानिं खालामनो हायाखैमोन डाइरेक्ट थाबायनो मोन्दोंमोन स' बेनिफ्राय देग्लायना PST एसे चेन्ज जादों जों बेखौनो बेयाव नोंथांमोननि फिन खनसे डिटेल्सखौ लाना फैबाय दा देग्लायना नोंथांमोना रानिं खालामनांगोन 3200 मिटार्सखौनो खालामनांगोन बेयाव आरो बेयाव फार्स्ट जायोब्ला 1:5 नोंथांमोनखौ लिंहरगोन एग्जामनि थाखाय अके स' नोंथांमोनखौहाय 1:5 एग्जामनि थाखाय लिंहरगोन बेनो जाबाय फरेस्टार ग्रेड 1 फरेस्ट गार्ड आरो कमान्ड' लेभेलावबो 3200 मिटार्सखौनो खारनांगोन सेम टाइमावहाय हौवाफोर हिन्जावफोर गासैबो आरो बेयाव फार्स्ट जायोब्ला साबा लिंहरगोन मोनसे पस्टआव हमना ला 1000 बा 2000 लिंहरसिगोन आरो स' बिनिफ्राय फरेस्टार ग्रेड 1 आरो गार्डनिया ओरैबायदि जासिगोन रानिं खालामखांनायनि उनाव आरोबाव नोंथांमोनखौ थाबायनो लिंहरबावगोन
दा थाबायनाय डिस्टेन्सखौ नोंथांमोना मिथिखायो 26 किल'मिटार आरो 16 किल'मिटार हौवाफोर हिन्जावफोर स' नोंथांमोना बेखौ नायफिनखायो आरो मिथिखायो स' बिनिफ्राय बेयाव पास जायोब्ला आरोबाव नोंथांमोन थाखाय स' नोंथांमोनखौ एग्जामनि थाखाय लेंहरसिगोन अके एग्जामाव नोंथांमोनखौ 1:5 लेंहरगोन नालाय आरो एग्जाम पास जायोबा नोंथांमोनखौ आरोबाव थाबायनो लेंहरगोन बेनो जाबाय नोंथांमोना 1:2 नोंथांमोनखौ लेंहरगोन मोनसे पस्टआव सानै थाबायनो लेंहरगोन आरो एग्जाम जागोन लास्टआव बेनो जाबाय फरेस्टार ग्रेड 1 आरो गार्डआव दा ग्रेड 1 एग्जामा 100 मार्क्सनि एग्जाम 1 मार्क मोनगोन मोनसे हाबानो 100 कुइसन 1/2 नेगेटिभ दङ स' बिनिफ्राय सिलेबासखौ नोंथांमोना बेयाव स्क्रिनाव नायना लादो बिनिफ्राय गार्डआव नोंथांमोना 100 कुइसन मोनगोन नाथाय 50 मार्क्सनिल' आरो नेगेटिभ गैया गार्डआवहाय दा बेनोमोन दिनैनि डिटेल्सआ दा बेनिफ्राय बुजिबाय फरेस्टार ग्रेड 1 गार्डआवबो रानिं दङ रानिं पास जाबासो नोंथांमोनखौ लिंहरगोन एग्जाम होनो आरो एग्जाम पास जाबासो नोंथांमोनखौ लिंहरगोन थाबायनो आरो लास्टआव नोंथांमोनखौ भाइभा टेस्ट लानाय जागोन नाम्बार 5नि